Konjita'a Thogrwnआ बग्रोन साला बे गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं मिथिबाय। Good evening लोगोफोर मोनसे खोथा आरोना लोगोफोर Thogrwnआ आङो दिनै WhatsAppआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावआ खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइरेल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना Thogrwnआ माने आंखौ बरायनानै लानो सानदों आरोना लोगोफोर नायदो बिनि भिडिअखौ माबायदि हरदों बे आंनि WhatsAppआव लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोनसे भिडिअ गोसारगासिनो दङ जेराव कनजितानि फिसाय थग्रौनि मोनसे भाइरेल भिडिअ गोसारगासिनो दङ आरो बिथांनि गाननायखौ नुयोब्ला नोंथाङा ओरैबायदि रागा जोंगोन आरो बे भिडिअखौ थग्रौआ सोरनो हरदों मिथिगौ ना दाखालि बावैसो भाइरेल जानाय निजोरा बर'नो हरदों होननानै बुंदों WhatsAppआव बिथांमोनखौ गोबां मानसिफ्रानो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों थेवबो माने बिथांमोननियाव दासिमबो माने लाजिनाय होननायानो गैया आरोना कनजितायाथ' खेबसे मानसिफोरजों बुजाखांबाय थेवबो बिबो माने मिनिबावनासो देखायदों आरो थग्रौनि बे भिडिअआव दैदेना मोनसे पस्ट होनानै फोसावनाय नुदों जे जाम्बा थग्रौन बिदि हरजायो नामा दिनैनिफ्राय लोगो जानाया बन्द आंजों रायलायनाङा थ' बिदि होननानै दैदेना मोनसे पस्ट फोसावदों आरो बाट बिबो माने मोनसे थोरसियावनो ओंखाम जाग्रा मानसि बिसोरजों दसेनो माने नांलायफ्लागोन आरो दसेनो रायफ्लागोन आरो बिसोरजोंनो गाबोननो लोगो जाहैगोन बाट दैदेनाबो माने मोजां नङा आरो मानसिया बिसोरजों माने एखे होननानै बुंजायो थ' बेनि सायाव सोर मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। Konjita'a Thogrwnआ बग्रोन साला बे गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं मिथिबाय। साला मा भेक्सिनखौ नोंबो बारा लालायबाय नामा थार्ड द'ज जाबाय नामा नोंना भेक्सिना हा बेनि थाखायनो गरम जानानै खुदलाबायलायबाय साला नोंनि गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ थरनै सोना होगोन आं मिथिबाय। गोदाव सोरावनो मा बिस फैथारासै नामा बेनि थाखायनो लंपेन्ट खुदलाबायनानै भिडिअ बानायलायबाय हा गरला गरनैखौ गारनानै अन्थाइ सोना होगोन आं मिथिबाय खोथा एक्चुअली गाइसमोन जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जितुनाखि गसाइगाव गोलैयो नामा बिसिना जे कनजिता मोननिया बे कनजिता ओमफ्राय थग्रौन मोननिया नङा होमबा सिगाङावसो फानथाब फुंथाब थालिर बिलाइ गानलाबायना मोसानायनि थाखाय कनजिताया बुजाबाय दुम दाम रायजोफोरजों नङा होमबा बर'नि आफादफोरजों दिनै आरो फैनानै बिनि फिसाया थग्रौना आन्दार फेल लगायनानै जाङियाल' गाननानै मा फाव दिन्थिनाय जाखो बियो नायसाय नोंसोरो नाय मा हुदा बेफोरो लाजिनाय दंनाय गैमारला जाखो बिसिनाव हा बे फेसबुकखौ गावसोरनि बिमा बिफानिसो बायदि मोनखो ना माखो गावसोर सानैजों गफायनानै मोननाय बायदिसो मोनखो ना बे फेसबुकखौलाय हा संसारनि थाखाय होदों फेसबुकखौ मिथिबाय बे फेसबुकखौ मोजां सालायनो थाखाय होदों नोंसोरनो बेफोरबायदि जाङिया गानलाय मालाबा ब्राल' गाननानै भिडिअ खालामनो थाखाय नोंसोरनो बे फेसबुकखौ बानायना हराखै मिथिबायना फेसबुक टिमा दिनै नोंसोर बायदिनि थाखायनो समाजा गुबुंले जालांगासिनो दङ कनजितायाबो ओरैबायदि हाजो हुजो मिनिनानैसो फिसाखौ भिडिअ खालामलायबावो लाजियासै बियो गाव दामजानायखौ बावबाय बियो माथो मोखां नायना थाबाय थाबावखौलै गामिनि रायजो राजाफ्रालाय एथ'ग्राब दुरबल नामा होबावदो बावबाय बिसोरो खनसेनिखौ मिथिबाय फिसायाबो होजाफानो होखाबाय एखेरायनो सानैखौ हान्थु खेरायनानै दोखो दांना हो मिथिबायना हायोबा गामिनिफ्राय आउट खालाम बिसोर बांद्राय एथ'ग्राब अयथासार मानसि बिसोरो एसे बुजिनो सोलोंदो ना कनजिता आरो थग्रौन नोंसोर मालाय मा गोदाव सोराव मा दाख्लैबावै जिथुनाखि हिन्जावखौ नाम्बार होलाबायनानै थग्रौना भाइरेल खालामना होनायखाय दिनै आरो कनजिताया फिसायखौ थग्रौनखौ बेफोरबायदि भाइरेल खालामलायबाय नामा लाजियासै नोंसोरो बे फेसबुकआ नोंसिनि थाखायल' नामा फेसबुकआव नोंसिनि थाखायल' शेयार खालाम हाजासे शेयार खालामबाय भिडिअखौ मिथिया हाजासे शेयार खालामना हो नुहैथारनांगौ बिसोर